Siro. Ewor. Tidak ada. Ya ini jadi sana tu. Ngelak. Malang manusia. Gaham fari, gaham fari khow jabai dan sanfwra. Jika bothorni jauh sudah, dulu pakai berarti sudah barlangnw. Sangwrlwri afadni jauh tadi oleh gaham fari, gaham fari bersergidang berkulo, habila punya pakai dari khow dan hathwng. Ini khow dan hathwng. Sabeja, tanja, tanja, tanja. Siapa? Betul betul peraturan kalau mau. Padahal jangan jadi halal. Tidak membantu, tunggu. Dia hawa bariku yang dulu ini lagi jatuh, kulit khow yang jatuh. Rongjali afadi, mijing, Rongjali bwisagw maithai, apa payo? Maithai anu, jangan ke sini kita jangan lagu. Baik, bwisagw kita ni semua Ongisnya bunga akal ada. Bini ini lebih saya, bini angki ke, kita boleh bunga ni, esok tu kerja.
Salah. Hamblainai. Ini nebe Sangwrlwri afadni gwdan mijing rong हाबाफारि बिलायाव थिखांनानै दोननाय आलासि दङ आरो बिथाङा जोंनि गेजेराव दंखायो दिनैनि जा जोंनि गेजेरनि आफादनिनो मोनसे समनि बिबानगिरि दानि बोसोनगिरि लोगोसेबा जोंनि गामि गाव गाहाय दा बिथाङानो दिनैनि नैबे हाबाफारिखौ बेखेवगोन बिथांनि मुङानो जाबाय मुसिगेवलां दानसोरां रामसियारि बिथांखौ बे समाव सिनायथिजों बयखौबो खेल धेमालि खालामनायाव जोंहा माने मोनसे बाहागो लानानैहा साफा साफा गावनि माने निजेनि रोंगौथि निजेनि जितु गियान बे गियान बे रोंगौथि खिनाखौ बेयाव जों दिनै नुनो मोनगोन आखा खालामना होबाय
Sangwrlwri afadni. Deglaini badainai. Kuhiarkhuchi Sangwrlwri afadni. bwswrni baohornai. बादायलायनाय आफादनि थांखि जोंनि बेसोरगिरि बिथाङा माखासे जों लोगोसे जिहेतु जोंनि गामिनिफ्राय इयुनाव साफा साफानि गामि रां बिथाङा बुंथिबाय बेखौ जोंनि गासै उन्दै उन्दै खुदिया बिथांमोना गोसोआव सोनानै लागोन दिनैल' जोङो गेलेनानै थाबाय थानाय नङा इयुनावबो जोङो गेलेनो नाजानांगोन जों Thằng mấy đây? Đắt luôn Phan. Đi mà luôn. Đi đâu? Tinggal macam macam mày biết nggak? Hai, bui mau budak warung.
गामिनि मेलेमजिबि नोंथांमोन बयखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ गोजोनै जाफुंसार होनो थाखाय आफादनि लोगोफोरनि खावलायहरनाय थाबाय। सुवाखैना इखौबो मा फंखौ मावनांसिगोन जाला नोंथांमोन लोगोसे बाव फैनाय मेलेमजिबि नोंथांमोनखौबो बे समाव जोङो सोरगिदिं गिदिंलायबाय मानिजाथाव दिनैनि नैबे मोनाबिलिनि बे हाबाफारियाव सानगोरलै आफादनि आफादगिरिजों जोंनि सानगोरलै आफादनि मोनसे समनि गायसनगिरि दारि नोंथांमोन मदन बर' बिथांखौ गांसे मान फालिजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय। साबायखर थाबाय खावलायबाय। साबायखर थाबाय बिथांमोनखौ जोंनि नैबे जा आलारि बाथि फोजोंजेननाय बे हाबाफारिखौ जागायनो थाखाय गुरै खावलायबाय। जोङो हाबाफारिखौ मावफुंलांनो होननानै सानबाय।
जों सारिफोरा लांजाथों जों सारिफोरा जोंनो बोर सारस्रिथों जों सानगोरलै आफादनि जय जों सानगोरलै आफादनि जय सानगोरलै आफाद जिउ लाथों सानगोरलै आफाद जिउ लाथों सानगोरलै आफाद जिउ लाथों बे समाव जोङो जोंनि सोरगिदिं सानगोरलै आफादनि लांगोना लोगोसे बाव बयखौबो दोंफा दोंफा आलारि बाथिखौ सोरगिदिं राननो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसेबाव जोङो बे समाव रायजो राजा बिथांमोनखौ बेवहाय बेवहाय जोङो सानगोरलै आफादनिफ्राय बे समाव Muốn là khối lăng nè. बे हाबाफारि जानानै जोङो बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय Gila. Apa boleh baca apa? Ini bahasa